जाब्रथायजों न' खामजानाय नखराव अनसुंथाइ मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि नखराव गैया नालाय खामला मावनानै जायो जोङो ओमफ्राय हौवायाबोथ' न'आव थाया बेलेगावसो बान्दा बोहैयो गैयिनि जुनैनो दा नै बिनि मोब्लिब सर्ट सार्किटजों खामदोंमोन रन्जन बसुमतारीनि न'आ। लाइमुथि प्राइमारि इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा गथायो अनसुंथाइखौ। थांनाय 2 सेप्तेम्बर शनिबारखालि मोनाबिलि समाव मोब्लिबनि सर्ट सार्किट जानायाव चिरां जिल्ला लाइमुथि निजरागुरि गामिनि रन्जन बसुमतारीनि न'आ खामनानै सिलिंखार जालाङो। बे न' खामनायाव गोबां बिबांनि मुवा बेसादजों लोगोसे गोनां फोरमान बिलाइ, सानै फिसाज्लानि बिजाबजों लोगोसे फरायसालियाव थांग्रा गंनै साइकेलाबो खामनानै सेवहांगार जायो। न' खामजानानै जोबोर जेंनायाव गोग्लैनाय नख'रनो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया गंनै साइकेल आरो थिं अनसुंथाइ हरनायखौ 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएल आरो लाइमुथि प्राइमारि इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा निजरागुरि गामिनि रन्जन बसुमतारी आरो लावगि बसुमतारीमोननि नख'राव दिनै गथायफैनानै ओरैबादि बुङो। जोंनि मानाव गेदेर मानगोनां बिटिआरनि आरो जोंनि बे भटिं चिरां दुवारनि कनस्टिटिउसननि जोंनि देरहालांनाय सारा बे जोंनि लाइमुथि प्राइमारिनि सिङाव थानाय निजरागुरि गामिनि सासे दुखुथिया नखरनि जाब्रथाय जानाय जे कारेन्टजों न' खामजानायनि सायाव दुखुनांथाव बे जाथायाव जोंनि मानगोनां EM सारनिफ्राय साइकेल गंनै आरो थिं बेफोरबायदि सहायखौ होनाय जाबाय। जे सानै गथ'आ फरायनाय स्कुलाव थांनो गोनां दं, दा बिनि सायावहाय सारा बेबायदि अनसुंथाइ होफैबाय जाहाथे बिसोरनि गोसोफ्रा नार्भास जाया। गथ'फ्रा रानिं स्कुलाव थांनांगौ दङ, साइकेल दङमोन बेबो खामजोब्बाय। ओमफ्राय बिनि बिमा बिफा बिराद खस्थ'जोंहाय गथ'फोरखौ बिदिनो प्रतिफलन खालामदों। जोंनिबो फारसेथिङै जोंबो दुखु फोरमायो जे बे नखराव बेबायदि जाब्रथाय जानायावहाय बेबायदि सहाय होनायनि थाखाय जों जोबोद सारखौ जों मान बावो, रेसपेक्ट होयो आरो बेनि जेसेबां बेवहाय नुजाफैनाय खस्थ'नि गेजेरजों फैदों जोंनिनो मानगोनां PA सार, लोगोसेयै ब्लकनिफ्राय नुजाफैदों जोंनि दैदेनगिरिफोर। दा जोङो बेखौनो मान बावो जाहाथे अरायबोनि थाखाय बे गथ'फ्रा फरायनाय जिबनावहाय जौगालाङो आरो बे नखरा जाहाथे भबिष्यतखौ गथ'फोरनि सायाव बा नखरखौ दाखांलांफिननो हायो, बेखिनिखौ मिजिं लाखिनानै सारनिसिम जोबोद साबायखर जासिनाय जाबाय। लोगोसेनो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि बेबायदि अनसुंथाइ हरनायखौ गोजोननानै दुखुथिया नखरनि सुबुङा ओरैबादि फोरमायो। हरबाय आरो आंनोबो मोसौबाय। जों दा स्कुलनिफ्राय कन्टिनिउ थांफिनसै। आं बेखौ बुंनानै सार रनजितनिसिम गोजोननायखौ जासिहरबाय। बेनो आंनि बुंनाया। जानाया दाख्लै सुनिबार 2 तारिख 4टा बाजियाव जादों। दा उन्दैफोरनि गाननाय जोमनाय फारसेनिफ्रायनो खामजोबनायखाय दा फेरेंगा सारा साइकेल गंनै उन्दैफोरनो हरनाय जाबाय। बेखौनो गोजोननाय बावबाय, गोजोननाय थाबाय। मा खहा जालांखो दाख्लै? लेखा सि जोम ओमफ्राय न' बिदिनो। माबोरै जाया एसेसो आन्दाज मोनाखै? आन्दाज मोनाखै। आंबो फाथो खामला सुफैदोंमोन। दा नखराव गैया नालाय खामला मावनानै जायो जोङो। ओमफ्राय हौवायाबोथ' न'आव थाया बेलेगावसो बान्दा बोहैयो गैयिनि जुनैनो दा नै बिनि थाखायनो